Hello everyone, welcome back to Sia Vlogs. Jinina video एसे दासु जागोन आरोना डेन्जार जागोन थारमाने नायनो हागोन नै आंनाव मा दं माबासो गल्ड फ्लेग सिगारेट दं आरोना बिनि मोनसे प्रैंक भिडिअ खालामनो नागिरदों आरोना दिनैहाय बिनि प्रैंक भिडिअआनो जाहैबाय डेन्जार जागोन समझ रहे हो फानि जागोन आरोना इन्ट्रेस्ट जागोन थारमाने नै बियो जाहैबाय स्लाइडाबानि गुलि आरोना जों उन्दैयाव जे गावोमोन ना बियो आगोलाय जों बायबा 10 थाखाल' लायोमोनब्रा दा आं सोंबाय बिराद दखान नागिरदों आरोना मोनाखै दा 20 थाखा लायो बियो मोनसे दखानावल' मोनदों कालि फुजा माबा माबियावसो मोनोनोलै बेखौ देवलफ्रावसो थारमाने गथ'फ्रा बिदि टाइमावसो सिलाय एरिजों गेलेयो नालाय मावजारफोरजों माबाफोरजों स्लाइडाबाफोरजों ओमफ्राय दा मोननोनो नागिरला बे बुस्थुखौ दा सिजन गैया नालाय दा खुनुरुखुम मोनबोदों आरोना मोनसे दखानाव 20 थाखा लायोनो ओमफ्राय सिगारेटखौ लाबाय 10 थाखा करियानि 6टा 7टा 8टासो दङ लानानै फैबाय आङो सोबनायाथ' सोबा आङो जिखुनु भिडिअ खालामनो थाखाय आरोना बे सिगारेट लाभारफोरनि थाखाय जेन'बा आङो सिगारेट सोबग्राफोरनो एसे माबानो नागिरदों आरोना प्रैंक खालामनो नागिरदों सिगारेट सोबग्राफोरखौ इन्ट्रेस्ट जागोन जिखुनु आङो मा खालामनो नागिरदों होनोबा थारमाने बे दालाय स्लाइडाबानि गुलि ना मोनसे थायो नै गोजा गोजानो बियो गेब्रुयोना आं बेखौ जेन'बा नैबिदि मोनसे पिस बानायगोन आरोना बे मोनसे पिसखौ आङो नैबे सिगारेटनि नैबे माबा थायोना थांखु बायदि थायोना बे बुस्थुखौ आङो ससे बख'नानै बेयाव सोनानै होगोन आरोना ओमफ्राय सोबसिनगोन हमनो हायैनि ओमफ्राय जोंनि लोगोफोरखौनो आङो बेखौ सोबोगोन आरोना बे बुस्थुखौ गेब्रुगोन आरो ओमफ्राय भिडिअखौ खालामखोमानांगोनसो बारा मोजां जानाय नङा जानो हागौ जेन'बा खेबखोमानायाव आरोना खेबखोमानायावथ' जेन'बा केमेराखौ आं ओरै लानानै बानायबा बिसोर एसे सोक जानो हागौ नालाय जेन'बा खेबखोमानो हायोबा हाबाय आं एसे खायदा बानायसै सोरखौबा आरो सोरखौबा खेबखोमानोसै आरो दा होमबा नायबाय थादो आं मारै खालामो होमबा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ आं एसे सोनानै लाग्रोसै नोंसिनोबो देखायनोसै मारै सोगोन होमबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय स' आं पेपार लाबोफाखादों आरोना पेपारजों लोगोसे माबाबो लाबोफादों स्टेफेनथ' नङा माबा मा होनोमोनलाय बेखौ बिजि जेन'बा नैखौ एख'नांगोन ना थांखु बायदिखौ बिनि सिङाव सोनांगोन दा आंजों सासे फंबाय दंफायो जों सानैजों बानायनोसै आरोना बानायजेनसै फ्लेगा 6 थाखा ना बेसेबां लायोमोनथाय बेलाय नै एखनसै नै बिलाजोबगोनसो नामाब्रा आंनि रुमाव बानायहैदो नङाबा रुमावसो बानायनांसिगोन नामा जाबायलै सोजेनसैदां एसे देरसिनखौ नायनांगोनलै देरसिनखौसो होनांगोन खरासिन गेब्रुनायनि निखौनो होनसैदां होनसै मोननै मोनथाम सोना आयौ बेफ्रुजोबलायलायनाय आयौ बाब्रे बाब होनलायलायनाय मोननै सोखानांगोन मोननैसोनसै मोननै बांद्रायबाबो गुस्थि थुस्थि गेब्रुलाबायबा जारला जाथारगोन रागा जोंगोन मोननै सोबाय जिखुनु थाब होनगासिगोन बे स' बेनो लास्ट आरोना जोङो बे बानायबोनो मोनासै मानो होनोबा बिराद बार बारदोंमोन नालाय उराय खारला जोब्बाय ओंखायनो उराय खारला जोबसैखाय जोङो गिनानै न'आव खारनानै थाब बानायफैबाय आरो लस जागौमोन नालाय दा बेनो लास्ट दा हैजेनसै सोबोजेनसै मानसिफोरखौ जोंना साइन्टिस्टबो दंलै नै गैलालाय बारिबो लाखुग्रास नुखाबाय जिबनाव सिगारेटखौ दामफेरामोन बियो खाथियाव थांफेरा सिगारेट सोबग्रानि सोरबा नुबानो हरासोंलाय आङो नायलाय आंजों मा बानाय होजाखो जेबो नङा प्रेक्टिस सिगारेट मेकार थ' आङो सासे लोगोनो कल हरसै आरोना गामिनिनो न' खाथिनिनोखा दा अबाव दंथाय बियो आं कल हरनाय नायनि बेनाव ओमफ्राय सोंहरसै ओमफ्राय जुदि न'फ्राव दंबा लामायाव लिंहरसै जेन'बा न'आवथ' मारै जानो आङो कल हरनि होमबा सासे लोगोनाव लाउडसो होखागोन आङो हेल' अबाव दं मा खालामदों ओइ मोनसे माबालाय भिडिअ खालामनांगौमोन बे माबा रिल्सआव हगारनो नागिरदोंमोनला बे जेन'बा नोङो सिगारेट सोबनानै गल हगारनो रोङो ना बेखौ नांगौमोन आंनो भिउसआनो दावखोथारलालै भिउस दावखोनायनि एसे हेल्प खालामदोब्रा
दे आं थांगौ होमबा अबे लामायाव दं नोंनि लामायाव दे आं थांगासिनो मोनथिबाय दे सम मानिबाय आरोना जागासिनोसो बियो एबार नै मिथियाबा जाबाय गेब्रुनानै Oh my god! Wow! न'नि लामायाव दंनो आं दा थांसै आरोना एबारथ' जाखाबावबायसो नै डाइरेक्ट जेन'बा भिडिअ खालामनो मोजां जासिगोन आरोना नङाबा बे सोक जागौमोन आं केमेराखौ दोनखोमानो मानो जेन'बा मबाइलजों ओरै खेबनानै हैबाथ' सोक जायो नालाय ओंखायनो आङो दा भिडिअ खालामनो होनफ्लाबाय आरो दा बेयो जेबो मिथिनाय नंला ओरै खेबबाय थानानै बेखौ डाइरेक्ट मोनसिगोन आरोना बे मारै जायो मारै गेब्रुयो जेन'बा रेगा मारै जायो बेखौ नुसिगोन आरो दा होमबा थ'दो थांसै गोबाव खालामला स' आङो थाबायगासिनो आरोना मोनसै मानसियाबो दंनो नै ओमफ्राय नुहुरगोन ना नुहुरा र' देखायनां बानाय खोमा नांगोनलै नुहुरबा जारला जागोन बोरै मोनथिलाय ओइलाय मानसिया आं दा माबाला आरोना खेबनानै थांला नङाबा बे सोक जागोन नालाय दा हजों खाथियाव सहैबा डाइरेक्ट माबानोसै भिडिअ बानायनोसै मबाइलखौ दोनथ'नोसै र'लै सिगारेटखौ बबाव दोनखोथाय आङो मोनसेल' ला फाला र' फाला माबा नांगौलै थारमाने रिल्सआव बा फाला रिल्स दावखोनायनिलै आं एसे माबानो नागिरदोंमोन नालाय भिडिअ हगारनो नागिरदोंमोन नालाय गल गल हगार मिथिबाय रोङो ना रोंला जाखो ओरैनो गल गल हगारबानो जाबाय देलै दा बार बांसिनसो बारगोन ओरैनो बार बोथोर जाखाबाय जायालै बार गैयाबो जायो नामा जाया जाया देलाय हनायलाय दे बै ओरै गंथंफोरजों बोखोलायब्रा दे जायो बानायथार दे खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया मानसि मोना प्रेंकसो फाला प्रेंकसो खालामदां मा बुस्थु मोनदों नोंनिबा बेथ' स्लाइडआव मानि गुलिसो सोना फाला सिखारना जाजेनबाय फार्स्ट टाइम एबार मेरला मानसिफोरबो खालामगोन नायलांबाय थाबाय जाबाय आरोना भिडिअखौ सिखारो वाय ओरै बा मोजां नुयोब्रा केमेराया क्लियार जादोंथ' गल फ्लेग है टमेट'नो होखोन्दा नोंलाय फ्लेक्सोबो बांसिन क्लियार नुयोब्रा नै देलाय गल गल हगारलाय हायोबा गल गल जालालै दाना गोदो गानजोबबा जायोमोन Wah. Bilang kali. Buran aku sendiri. Wah. Gong tuh luar lain makanya bisa ninjar. Prio shurne. One hour later. Deh, sebelum neng tak kan labu kadang. Maje. Macam tu sebelum. Tôi đang sống với sụp không mấy. Bodo kay. Bodo apa lah? Mai, masuk dulu deh.
माबासो फाग्ला सिलायदावा गुलिसो आरो मोनसे दंबावोमोन गैला एबार सिग्रा गारबावबाय नै गिनानै आयौ गिना नायनाया मा दं मा खालामनो फाला कौन है ये लोग कहां से आते हैं